खुलुमबाय स्टुडियोआव दङ आं राजीब बसुमतारी। दिनैनि समाव प्रमिला रानी ब्रह्मनि माखासे मानि बाथ्राया बिटिआर नाङैनो गोमसारदों। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय साननैसो सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलो आरो खाम्फा बरगयारी बिथांमोननि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय 3 पेनेलिस्टनि मुं एबा पेनेलिस्टआव मुं थिसनदों आरो बिथांमोनानो जाहैबाय सेथियावनो दङ प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि मुं, लोगोसे नैथियाव दं खाम्फा बरगयारी बिथांनि मुङा आरो थामथियाव दं पृथ्वीराज नारायण देबमेस बिथांमोननि मुङा रोखा नुजाथिदों। नाथाय बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथांनिफ्राय खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा आरो बे बाथ्राखौ जों गुबुन खौरां बिजोंनि सर्सनिफ्राय लानाय जादों एबा सर्सखौ प्रमिला रानी बिथांनि बुंनायनि बाथ्राखौ एबा सर्सखौ जों गुबुन खौरां बिजोंनिफ्राय लानाय जादों आरो बेयाव जों नोंथांमोननो रोखा फोरमायनो सानदों। बे समाव नोंथांमोना नुनानै मोनदों दि बे ग्राफिकनि गेजेरजों नोंथांमोना रोखा नुना मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय पेनेलिस्टआव 3 बिजाथिनि मुं होदों। बिथांमोनानो जाहैबाय प्रमिला रानी ब्रह्म सेथियावनो दं नोंथांमोना नुना मोनखादों, नैथियाव दङ खाम्फा बरगयारी, थामथियाव दङ पृथ्वीराज नारायण देबमेस आरो बे बाथ्रायानो दिनै गोबां सरसा जादों। आरो गिबियैनो सेथियाव दङ प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि मुङा आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा दिनै रोखा फोरमायदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायनानै प्रमिला रानी ब्रह्मआ रोखा फोरमायदों दि आं बिसायख'थि गेलेया, फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय आं गेलेया आरो आंहा गेलेनो हानाय एसेबां गोहो गैला होननानै बे समाव फोरमायदों। लोगोसे बिपिएफ दोलोआ दिनैनि समाव रांखावरि गैला होनना बुंदों आरो फैबाय थानाय समाव आथिखालनि गुबुन मोनसे दोलो थामहिनबा बिथांमोननि अपोजिसन दोलोफोरा आरो इउपिपिएल दोलोआनो जा जायखिजाया गुबुन दोलोफोरा गोबां गोख्रों नाजागासिनो दं आरो बेबायदि समाव एसेबां गोरलैयै बिसायख'थि गेलेनानै देरहानाया गोरलै नङा होननानै सिमान जादों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। आरो बे समाव बिथाङा फोरमायदों दि आथिखालाव आंनि मुङा पेनेलिस्टआव सेथियाव फैदोंब्लाबो आं गेलेनाय नङा, होननानै हाग्रामा महिलारिखौ बिथाङा खावलायदों आरो रोखा फोरमायदों। आरो बिथांनि मुङा सेथि लिस्टआवनो दंमोन प्रमिला रानी ब्रह्म, नाथाय बिथाङा दिनैनि समाव रोखा गेलेया होननानै फोरमायदों, जेराव आंनियाव रांखावरिबो जेबो गैला, लांदां जालांबाय होननानै बे समाव प्रमिला रानी ब्रह्मआ बाथ्रा बुंदों। बे समाव बिथाङा मा बाथ्रा बुंदों? बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि माखासे मानि बाथ्राया दिनै गोमसारनायखौ नुना मोननाय जादों। आंनि मुङा पेनेलिस्टआव सेथियाव फैदोंब्लाबो आं गेलेया आरो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायोदि आंखौ बेनि थाखाय निमाहा होनना बुंदों। आंहा दायो रांखावरि जेबो गैला, बेखायनो आं हाग्रामा महिलारिखौ खावलायो आंदि बिसायख'थि गेलेया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। आरो प्रमिला रानी ब्रह्मनि बे समाव बाथ्रा बुंनायखौ लानानैनो दिनैनि समाव प्रमिला रानी ब्रह्मजों लोगोसे हाग्रामा महिलारिनि खाम्फा बरगयारी बिथांमोननि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ गोबां सावरायदों, जेराव बिपिएफ दोलोआ थारैनो गोहो गैला नामा? आथिखालनि इउपिपिएल दोलो, कंग्रेस दोलो बायदि दोलोनि गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बे समाव बेबायदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय गिदों नामा बेखौ गोबां मानसिफ्रा एबा गोबां सुबुंफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों आरो दाब ओनसोलाव सावरायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथाङा पेनेलिस्टआव होनाय मुंफोरनि गेजेराव प्रमिला रानी ब्रह्मनि सेथि दंमोन। आं मददगिरि बिथांमोननिफ्राय निमाहा बियोदि फैगौ लकसभा बिसायख'थियाव आं बिसायख'थि गेलेया होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायना लादों दि बिपिएफ दोलोआ दायो रांखावरि गैला आरो बिसायख'थि गेलेब्लानो जे जागोन बे नङा। बिसायख'थि गेलेनोब्ला जों बिपिएफ दोलोआ गोबां नाजाथाबनांगोन, अब्लासो जाफुंसार जागोन होनना बुंदों। मानो होनबा आथिखालनि गुबुन राजखान्थि दोलोफोरा गोबां गोख्रोङै नाजाबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ जे देरहागोन बे एसेबां गोरलै नङा एबा गोरलैयै देरहानो हाया, बेखायनो जों गोबां नाजाथाबनांगोन अब्लासो जाफुंसार जागोन होनना बुंदों। आरो बेखिनि गोहोआ आंनियाव गैला, रांखावरि थाब्लासो बिसायख'थि गेलेनो हागोन होननानै बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायदों। गावनो रोखा फोरमायदों आरो गावआ सिमान जादों जे आथिखालाव बिसायख'थि गेलेब्लानो जाया आरो देरहानाया एसेबां गोरलै नङा होननानै बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायदों। आरो बे समाव गोबाङानो प्रमिला रानीनि बे बुंनाय बाथ्राखौ लानानै सावरायलायदों, गोबां बाथ्रा बुंदों। बिपिएफ दोलोआव थारैनो लोरबां नामा? थांनाय सिगांनि समाव बिपिएफ दोला माबायदि गोख्रोंमोन, नाथाय आथिखालाव थारैनो प्रमिला रानी ब्रह्म बिथांनिफ्राय
बुंनायखौ जों हमनो हायोदि बिपि दला दिनैनि समाव लोरबां थासारियाव नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि जादों बे समाव फिन फोरमायबावो प्रमिला रानी ब्रह्मआ बिपि दलनिफ्राय होजानाय एबा सेथि लिस्टआव फैनाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय होनायखौ बिथाङा नाकच खालामदों एबा बिथाङा आङो आंनि सायावनो फोथायनाय गैया होनना बुंदों आं दि बिसायख'थि गेलेनानै देरहागोन बेयो आंहा बिनि सायाव जेबो फोथायनाय गैया होननानै बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि खुगाजोंनो बिथाङा फोरमायदों दे आंहा आंनि सायावनो फोथायनाय गैया जे बिसायख'थि गेलेनानै जे देरहागोन बेखौ आं मालाब्लाबो फोथायनो हाया होननानै बिथाङा फोरमायदों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुएलिटी, पेडियाट्रिक्स, पैथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।